कलागुरु बिष्णु राभा जे जौसिन गेजेरारि फरायसालिनि सासे फरायसा मुङा बिनि नबजित दैमारि आरो बे फरायसायानो आसामनि मादावनो जे बड' एमआइएलआव जौसिन नाम्बार लानानै बांसिन नाम्बार लानानै मोनसे रंजानाय बे समाव लाना फैदों आरो बे समाव आङो बे फरायसानि न'खराव दङ आं बे समाव फरायसाजों सावरायनो सिगांगोन बिथाङानो जाबाय नबजित दैमारि सिगांगो आं कंग्रेचुलेसन होबाय आरो बांसिन जे नाम्बार लानानै जे उथ्रिसार जानो हाबाय बा टप जे बड' एमआइएलआव नाम्बार मोननो हाबाय नैबे समाव मा बुंगोन खुलुमबाय आंनि मुङा नबजित दैमारि आं कलागुरु बिष्णु राभा सिनियर सेकेन्डारि स्कुलाव निफ्राय फरायनानै आङो दिनै बेबायदि फिथाइखौ लाबोनो हादों आंनि गामिनि मुङा जादोंमोन पावरिपुटा आं बेखिनि फिथाइखौ गावनि नाजानायनि गेजेरजों मोननो हादों आरो बेखिनियाव आङो आं मबाइलनि गेजेरजोंबो गोबां इउटुबफोराव नायनानै आङो बेखिनि फिथाइखौ आङो लाबोदों मा साबजेक्टआव बेसे नाम्बार मोननो हादों पलिटिकेलाव मोनदों 91 ओमफ्राय बड'आव मोननो हादों 96 एडभान्सआव मोनदों 85 आरो इडुकेसनाव मोनदों 79 आरो हिस्ट'रियाव एसे खम जादों 49 मोननो हादोंमोन बेसे जौखोन्दो मोननो हादों 83.4 जौखोन्दो जितु एमआइएलआवहाय बेसे मोननो हादों एमआइएलआव 96 नाम्बार लाखिदों आङो मा बुंनो सानगोन माबायदि फरायदोंमोन आरो मा जानायनि सिमां दङ मा थांखि दङ मा बुङो आं बेखिनिखौ फरायनायाव गोबां खस्थ' खालामदोंमोन आं बिदिनो फुंफ्रावबो थाब उथिनानै आङो फरायदोंमोन आरो उनाव आङो डिफेन्स लाइनाव थांनो सानो मोजां मोनसे फिथाइ मोननो हादों आरो बेहाय जाफुंसारनायनि आन्दोआवहाय सोरनि थुलुंगाखांनाय दङ बेखिनियाव आं गोबां मानसिफोरनि गोबां सुबुंफोरनिफ्राय आं थुलुंगा मोननो हादोंमोन आं न'खरनिफ्रायबो थुलुंगा मोनदों कलेजनि टिचारनिफ्राय थुलुंगा मोनदों आरो जोंनि जि सार एबसु बेफोरनिफ्रायबो आं गोबां थुलुंगा मोननो हादों आरो बेखिनि थुलुंगा होनायनि गेजेरजों आं दिनै बेखिनि रिजाल्टखौ आङो लाबोनो हादों बहा फरायगोन आरो मा आयदा लाना फरायगोन होननानै सानदों बेसो आं फरायनाया बिदिनो डिफेन्स लाइनाव थांनो नागिरदोंमोन बेनि थाखाय आङो एसां डिग्रिखौ आं एसां सानथ'वाखैमोन डिग्रि फरायबा आं पलिटिकेल साइन्सखौ आं मेजर लानो सानदों आरो उनाव बिदिनो डिफेन्स लाइन्सफोरनि एग्जामफोरखौ कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ होनानै आङो बेफोरबायदि साख्रिखौ लानो सानदोंमोन मा खालामनानै मोजां मोनो आं बिदिनो फरायनानैबो मोजां मोनो आं फरायनानैनो दिनै जि आसामनि मादावनो माने बड' एमआइएलआव बांसिन नाम्बार मोननो हादों बेखौ लाना मा बुंगोन मा फिल खालामदों बेखौ लानानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन मानो होनोब्ला आङो दिनै बेबायदि मार्क मोनगोन होननानै एसेबांबो सानाखैमोन सानदोंमोन आङो बिदिनो 90फोर मोनगोन नाथाय बे आसामनि गेजेराव बिदि थांनो हागोन होननानै आं गावखौनो एसेबां बिदि सानाखैमोन बे समाव फरायसानि बिफा दङ बिफानिफ्रायबो जों बे समाव दान्दिसे सावरायगोन आरो नोंसाज्लाया बे दिनैनि जि आनजादनि रिजाल्ट बेवहाय मोजां मोनसे फार्स्ट डिभिजन लाना मोजां मोनसे जौखोन्दो लादों आरो आसामनि मादावनो बड' एमआइएलआवहाय जौसिन नाम्बार लानो हादों टपार महरै बिथांखौ दिनै मोननो हादों मा बुङो बे समाव गिबियावनो दिनैनि बे मोनाबिलि समावहा आंनि न'खरावहा नबजित दैमारिनि जानिखु OSSनि फाइनाल सेकेन्ड इयार रिजाल्टनि फिथाइया फोसावजानाय मोनसे मोजां रिजाल्ट फैदों बेयावहा आंनि फिसालानि बे जेनिखि नम्बर मोननाय बेखौ जोङो खोब गोजोननाय मोनदों बेबायदि मोजां नम्बर मोननानै उथ्रिनो थाखाय जों न'खराव गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय जोङो सानदों गथ'खौ मोजां फरायसालियाव होनानै फरायहोनो सानदोंमोन आरो बेबायदि खोबखिनिथा जों गथ'जों सावरायनानै जोङो मोनसे डिसिसन लानाय जायाखै आरो उनफोराव आं बेखौ डिसिसन लानानै सिन्था खालामनानै माबायदि फरायोमोन नबजितआ फरायनायावथ' इमानखिनिथा गाज्रि नङामोन फुङावहाय एसे माबा जायोमोन आरो उथिनाया जोङो फोजायोमोन लेट जायोमोन आरो फोजानाय उथिनाया जों गथ'खौ फोजानानै फरायहोयोमोन ओमफ्राय कलेजाव थांनो थिनबाय थायोमोन थांनानै जोङो कलेजाव मोजांहै सोलों सारमोना जे बुङो बेखौनो मानिनानै सिं जानानै गनायनानै सारमोनखौ रेसपेक्ट खालामनानै माखासे सोलोंथाइखौ लानो थाखाय जोङो न'निफ्राय बिथोन होयोमोन गथ'नि जाफुंसारनायाव माबायदि गोजोननाय फोरमायगोन गथ'नि जाफुंसारनायावथ' जोङो बुंनो थांब्ला जोङो थोजासे माने गोसोखौनो माने उत्साह ओरैबायदि खुसि मोन्दों जे बेबायदि नम्बरखौ जोङो मोनगोन ना मोना बेखौ सानाखैमोन नाथाय दिनै आंनि नबजित दैमारिया बेखिनि नम्बरखौ मोननो हादों बेयाव जों न'खरनि बयबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो